वेलफेयार ससाइटिनि जानानै माइ रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावग्रोबाय। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं फंनैसो खोथा बुंनो सानबाय। खारन एक्स एनडिबि वेलफेयार ससाइटिया दिनै मोनब्रै गटजों दाजानाय मोनसे ससाइटि आरो बिनिनो आं सासे आफादगिरि जानानै आं नोंथांमोननि सिगाङाव माने फैगौ 2020 जि बिसायख'थि फैबाय थादों बे बिसायख'थियाव जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो हाग्रामा सरकारखौनो थाफिननायखौ जों लुबैदों। बेजों लोगोसे जोङो धीरेन बर' सारखौ देरहानायनि सार्थआव जों थैथांनांगोन आरो जों देरहा हरगोन। बे जोंनि माने रिजलिउसन पास जाखानाय मोनसे थांखि। ओंखायनो आङो धीरेन बर'नि जानानै जों मोनब्रै गटआ दिनै थैथां नांबाय दङ। थैथां जोङो गामि गामि हाबनानै मिटिं खालामबाय दं आरो देरहानायाथ' जोंनि धीरेन बर' सारा रोखा बे देरहाखागोन। इउपिपिएलआ मालाबाबो सरकाराव फैनो हाया। जोंनि धीरेन बर' सारा 100% देरहागोन आरो सरकाराव थांनानै बिथाङा खामानि मावहैनायनि मोन्थायखौ बिथाङा मोनगोन आरो लानो हागोन। आरो दिनैनि बे माइ रादाबनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आङो जोंनिनो एक्स एनडिबि बिथां गोजोन ब्रह्मआ दिनै जोंनि ससाइटिनि सासे माने एडभाइजारमोन। बिथाङा उइदाउट जोंनियाव सोङा लाबासिनो बिथाङा थाखानि लबाव इउपिपिएलआव जइन जाहैदों। बिथाङा थांनायाव जोंहा गोबां लाब जादों। खारन बिथाङा थायोमोनब्ला जोंहा माइनास दङमोन। जायनि जाहोनाव बिथाङा दिनै कख्लाबारि समस्तियाव माने गोबां रायजो राजानिफ्राय माने मास्टार साख्रि होगोन बा सोरनोबा माबा मोनसे साख्रि होगोन होननानै दिनै सोरनिबाफ्रायबा 1 लाख सोरनिबाफ्रायबा 2 लाख बिदि लांनानै बिथाङा दिनै जानानै उदालगुरियाव खारखोमानानै दंहैयो। नाथाय दिनै बिथाङा जोंनि समस्तियाव फैनानै गिदिंनोबा गामियाव हाबनो लाजिनांगौमोन आरो। गोजोन गपाल ब्रह्मनिसिम आं फंनैसो खोथा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंनो सानबावबाय। गोजोन बिथाङा दिनै जोंनि गेजेराव हाबनानै दिनै गामि गामि हाबदों। बिथाङाथ' हाबदोंब्लाबो दिनै बिथाङा सिखाव स्टाइलावसो बिथाङा दिनै सोरनिबा न' हाबनानै बिथाङा जौ लोंदों जादों सोरखौबा फंसे फंनै खोथा बुंदों। बिथाङा अपेन माने जोंनि गेजेराव फैनानै जोंनि कख्लाबारि समस्तिनि गेजेराव फैनानै बिथाङा अपेन गसंनानै दिनैसिमबो फंसेबो बुंनो हानाय बिथाङा राव गैया, गोहोबो गैया, हानायबो नङा। ओंखायनो आं सानो बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै जोंखौ माब्लाबाबो लांनो हानाय नङा। आरो बिथाङा मोनसे प्रमद बर' बिथांजों मोनसे एग्रिमेन्ट दं खोमा। खारन बिथाङा कख्लाबारि समावनो माने जइन एक्सन एनडिबि मोनब्रैया गावजों थांगोन मोनसे माबा आसा खालामदोंमोन आरो बिथाङा। दिनै बिथाङा सासेबो लांनो हायासै। आनखि सोरबा पाब्लिकखौबो बिथाङा लांनो हायासै आरो जोंनि नुनायाव। ओंखायनो आं बिथांखौ जाहाथे बिथाङा थांदोंब्लाबो न' सिङाव जिरायना थानाया मोजां। खारन जोंनि गेजेराव हाबनानै दावराव दावसि खालामफैयोब्ला हयथ' गाज्रि जानो हागौ आरो आं बिथांखौ खावलायबाय। बेखौनो बिथाङा जे दिनै जोंनि कख्लाबारि समस्तियाव जोंनि जायगायाव फैनानै 2014आवनो बिथाङा रायजो राजानिफ्राय साख्रि होगोन होननानै मास्टार साख्रि होगोन होननानै बिथाङा सोरनिबानिफ्राय 1 लाख 2 लाख बिथाङा गासै 52 जन मानसिनि बिथाङा थाखा लांदों। बे थाखाखौ बिथाङा आसलथे सोरबा अफिसारनोबो होआखै। बिथाङा गाव पार्सनेलि लानानै बिथाङा उदालगुरियाव हाइ फाइ न' लुनानै बिथाङा दिनै बिसि फिसाय गथ' गथाय लानानै ग्रोम ग्रोम रायजो जादों। जों बेखौ नुहुरदों। बेनिखायनो बिथाङा दिनै जोंनि जायगायाव फैयो। आरो बिथाङा मोनसे जोंनि ससाइटिनि मोनसे हा दङमोन 2 बिघा हा। बिथाङा बेखौबो स्रोदै फानखोमानो चान्स लाबाय थादों आरो 13 बोसोरनि गभर्नमेन्टनिफ्राय जि मोनसे जों मान्थलि जों फैसा 50,000 मोननो गोनां बिथाङा बेखौबो हारसिङै जानायनि चान्स लाबाय थादों आरो बेवहाय जों बे चान्सखौ होनो हानाय नङा ससाइटि हिसाबै। आंबो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि जानानै माइ रादाब चेनेलनि गेजेरजों फंनैसो बुंनो सानबाय। स्पेसियेलि जोङो एनडिबि आरफेक्सननिफ्राय कख्लाबारि समस्तियाव गासैबो जों बिपिएफ हान्जाखौ एबा जोंनि एनडिबिनिनो चेयारमेन सार धीरेन बर'खौ हेफाजाब होनो होननानै जों गोख्रोङै गसंदों। आरो जोंनि जा एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि साब्रैबो सोद्रोमाफ्रा जोंहा खौसेयैनो दङ। आरो आं बै प्रमद बिथांखौ बुङोदि बिथाङा सोर बेलाय एनडिबि नामा बियो? बेखायनो जाय बिथांमोना बा जाय जोंनि दावहारु लोगोफ्रा इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों, प्रमदखौ सापर्ट खालामदों, बिथांमोनखौ आं गोख्रोङै बुंदों
नोंथांमोना सानना नाय नै दाखालि बावैसो इउपिपिएलनि सासे गोख्रों मावथि पृथ्वी राजदेव बिथाङा एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि खोथा फंनैसो बुंनायावनो एनडिएफबिनि अनसुंथाइनि खोथा फंनैसो बुंनायावनो बिथांखौ इउपिपिएल हान्जाया आफादनिफ्राय बोखारबाय अब्ला प्रमदारा जोंनि थाखाय मा मावनो बिलाय नोंसोर साननानै नायदो जोंनि गांनाय उखैनायखौ सोरबा प्रमदा बुजिगोन नामा सोर बेलाय प्रमदालाय प्रमदा सोर जोंनि नांगौखौ प्रमदा बुजिगोन नामा जोंनि गांनाय उखैनायखौ प्रमदा बुजिगोन नामा जों 34 बोसोर जा दावहा नांबोबाय बे दावहानि जा जोङो दुखु खस्थ' सहायबोबाय बेखौ प्रमदा बुजिगोन नामा बेनिखायनो आं बुङो सासे हाथियार हमग्रा फोरमायनो हागोन बुजिनो हागोन बेनिखायनो प्रमद बिथाङा एनडिएफबिनि थाखाय मालाबाबो मावा आरो मालाबा मावनो होननानै बिथाङा दिनैसिम बुंफेराखै बेनिखायनो आं जाय बिथांमोना दिनै स्पेसियेलि क'क्राझारि समाजनि आन्दाराव जाय एनडिएफबिफोर सानै साथामसो जोंहा एनडिएफबि एसआव सावरायग्रा सारनि दोलोआव थानाय सानैसो जुनियर बेचनि सोद्रोमाफोरा बिथांखौ सापर्ट खालामदों बिथांमोनखौबो आं बुङो नोंथां साननानै नायदो बिथाङा दिनैसिमबो एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि खोथा जेबो बुङाखै आरो जाय बिथाङा बिथांनि गोख्रों सासे मावथिमोन गावनि हानजानिनो पृथ्वी राजदेव बिथाङा बुंनायावनो बिथांखौ हानजानिफ्राय जुदि बोखारोब्ला आरो इयुनाव जोंनि थाखाय मा साननो बिलाय बेनिखायनो जोंनि बे कक्लाबारि समष्टिनि आन्दाराव जोंहा धीरेन सारा देरहानाया रोखाखा मानोना बिपिएफनि भटआ मालाबा माइनास जायाखै प्लासावसो फैदों 17 बोसोराव जोङो एनडिएफबि फेमिलिफ्रा एनडिएफबिखौ मोजां मोनग्रा एनडिएफबि सापर्टारफ्रा मालाबा बिपिएफनो भट होफेराखै नाथाय देग्लाय जों होगोन आरो जोंल' नङा जों जा जइन्ट पिपल एक्सन कमिटि आरो बिपिसिपिआइ गोबां बिदिनो फिसा फिसा हान्जाफ्रा जा बिपिएफखौ सापर्ट खालामबाय बेनिखायनो इउपिपिएलआ मात्र एबसुल' बै समाव पिसिडिआर समावबोथ' गोबां सापर्ट खालामबोदोंमोनबाबो बिपिएफखौ मालाबा फेजेननो हायाखै देग्लायलाय बोरै हानो देग्लायथ' रावबो गैया बिथांमोनजों बेखायनो कक्लाबारि समष्टिनि आन्दाराव बिपिएफआ देरहानाया 100% कनफार्म आरो धीरेन सारा देरहानाया 100% कनफार्म आरो जोंनि बिटिसिनि बारग' चिफ सारा जा बेखौ दालाल बुंदों बे खोथाया सैथो माबोरै सैथो होनोबा बिथाङा बुंदोंमोन मा डिभाइडेड इन आसाम 50-50 माथो जाखो 50-50आलाय मा मोनखो दालाय बिथाङा गावनो बुङो जे सासे सिगनेटारिखौ गुबुन सासे सिगनेटारि रेसपन्सिबिलिटि होनांगौ होनना बिथाङा गयबारिखौ होनना जोंनियाव मानो फैखो दालाय होमबालाय बिथांनि खुनु बुंनाय मोनसेबो माने बुंनायानो जायासै मोनसेबो मिनिङानो थायासै बिथाङा गावनो बुङो गावनो सिफायफिनो बिथाङा बुंदोंमोन मा सासे सागानगिरिखौ गुबुन सासे सागानगिरिया सनमान होनांगौ बा सनमान होनांगौ होनना बिथाङा माहा सनमान होखो गावनि गयबारिखौ गारनानै जोंनि कक्लाबारि समष्टियाव मानो फैखो बिथाङा सासे दालालसो बिथाङा सासे दालालसो गावनि मोनसेबो खोथाखौनो बिथाङा जाफुङाखै इएम जायानो मिनिस्टार जायानो चिफ जायानो एनखि गावब्राबो जाया होनना बुंदोंमोन दालाय मानोथो लोगो लोगोनो एबसुनिफ्राय ओंखारनानै इउपिपिएलनि आफादगिरि जानानै मानोथो चिफ जानो ओंखारखो बेलाय बेखायनो रायजो राजानि बिथाङा दालाल होनना बुंजादों दालाल बिथाङा सैथोमा दालाला आं बे गावनि समष्टि गयबारियाव थासे थानानैबो कक्लाबारि समष्टियाव धीरेन बर' सारजों जाय सासे सागानगिरि बिथांजों सौलायनो फैनायानो चेलेन्ज खालामनो फैनायानो बिथांनि जेननायनि इसारा आरो बिथाङा मा बुंदोंमोन मा बर'लेण्ड जायाबालायनो जिराया बा आसाम डिभाइडेसन 50-50 होननानै बुंदोंमोन जाबाय नामा बर'लेण्डआ बहाथो मोनखो बर'लेण्ड जायाखिसै माथो बर'आसो 50-50 जाबाय आरो स्पेसियेलि एनडिएफबिखौ बोखावग्रा मेन मास्टार माइन्डआबो बिथाङा जोंनि एनडिएफबिखौ थोन लानानै बुंदोंमोन जाबाय नामा बर'लेण्डआ बहाथो मोनखो बर'लेण्ड जायाखिसै माथो बर'आसो 50-50 जाबाय आरो स्पेसियेलि एनडिएफबिखौ बोखावग्रा मेन मास्टार माइन्डआबो बिथाङा जोंनि एनडिएफबिखौ थोनला बोला खालामग्राया बिथाङानो आरो बर'खौ सोखावग्रायाबो बिथाङानो गिबियावनो माइ रादाब चेनेलखौ जोंनि एनडिएफबि एसनिफ्राय बरायग्रोनाय जाबाय जोङो एनडिएफबि एसनि एक्स एनडिएफबि जानानै जोङो धीरेन बर' सारखौनो 100% देरहागोन होननानै जोङो सापर्ट होनाय जादों धीरेन बर' सारा जोंनि कक्लाबारि समष्टियाव 100% देरहागोनखौ जों नुहुरखानाय जाबाय